Oh, mas marse. Oh, mela lagi sini ki. Udah bita ulok. Wah, pura porti. Hus. Aru ije yat. Wah, wah. Ini biawnya dong arena naya. Oitasar. Kana makra dia. Beberapa temporary solitude tak hai. Joy sedang ada nih. Ompray gabang thar kami berdong ada hai. Ompray gabau jeng malak. Tangan sini ya. Oh, gabau jeng dene hai. Amguri bazar ko hai se blog labone sandeng angge. Jaifra amguri bazar ko naine goso nailangno hagoन आरो मा मोनो मा मोना. Hos kiase yat. Mudu ase naki. Ise pani puri jano naidों नै मोजां टेस्टी lo dong नै बेयावहाय बा की बुस्तु आसे आपेल सब दे नाखि यार 12 बाजार आपेल गिलाव दे होस से जानायनि आं दिनैहाय मोजां दङ नै टेस्टी lo आपेलबो दंलायो नाखौ जाला नै बेखौसो जानांगौ सिंगि गोजा आरोना बियो बिराद मोजां जानो नै आदा कत फवा 100 फवा आरो बियो होस मैगं बाजारा थोरसोल' जाखायो नै आयौ मानसियानो बेलासियावसो जायो बाजारा आमगुरिया सानाव जाया दे मथा-मथि सप्तायाव खेबसेल' जायोना बुधबार दिनावहाय ओमफ्राय बिना बाजारा उल्टासो बेलासियावसो जायो मानसियानो बेलासिबाथाय फुरा मानसि जाबाय आरो ओमफ्राय थिग 1-2टानिफ्रायसो जाखायो बाजारानो बिदि आरो बे मैगं बाजार जाहैबाय बियो हलाहलनो किसेर उसुगासे यार हा किसेर उसुगासे এটা কি দাদু খুরু খুজাইলি সব আচ্ছা দে ओमफ्राय नैबे पुरा सेन्डेल दखान मा दखान जाहैबाय बियो ओरैहाय बाजारा साइकेला जादों समाया मोजां दङ नै पुरानो ओमफ्राय टावारनि गोजासो आं आरो टावार हमनो हाया जिर'सो हमो आरोना सेनजिंसो नै पुरा दङ सुमलि रोदा नै फुङाव रुजानो मोजां केमान केजि 20 टिका वाह मैगं बाजार दे बेबो नै पुरा मानसि जायोना नै बेलासियावसो आमगुरि बाजारा उल्टासो गुबुन बाजारफ्रा फुङावनो जायो ओमफ्राय आमगुरिना बेलासियावसो जायो नै बे पुरा मैगं बाजार बियो नै खना गिदिरानोलै बाजारा आमगुरिया बेखौसो लांनानै दोनहैनांगौ आं नै मासे ओइ था जरा किमानथाय था 1300 वाह एसे समायनायनि लांनानै दोनहैनांगौलै न'आव आं नै बेखौ नै मानै दै इदिसो गाबो माथो प्रिप बरियालै न'आव दांनांगौ अबेया जोला अबेया जो सिनायालाय गं दं माथो नै दाम मोननाय ना मारा आयु गं दङ नै बे दाउला होनदां नै लायनाय मोजां खानाय गङा गोरा खानाय गङा बेसा खिनि फा एकदम बेया काम নাই बिया अच्छा आजिखालि सब अनलाइनत किने रे फ्लिपकार्ट एमाजन किबा किबि सब अनलाइनत किने तार कारणे बेसाखिनि अलप कम হয় আর কি মানুষগিলা না জানে বাহাত পর্যন্ত অনলাইনত খুঁজিয়াখায় টাউনত কি লাগে সব অনলাইনত কিনে এখন একদম সব তার কারণে বাজারটা ডাউন মানুষগিলা না জানে কির কারণে ডাউন হইছে বাজার কিন্তু অনলাইনত কিনে বেশি आजिखालि बिदि आरो दा अनलाइनाव बायजोबसै नालाय बांसिन ओमफ्राय दखानदारफ्रा एसे माने खम नांसै आरोखि दा अलप बाजार करिम दा नैबे गस्ला दखान जाहैबाय ओमफ्राय नैबे दखना दखानाबो नैबेनो आरो ओरैहाय आं हाबलांबाय थाले ओरै हाबलांग्रोनि आं नै ओरैहाय दखना गस्ला दखान जाहैबाय ओरैहाय नै एकदम नै हलसेल आरो मा जात बायनो पुरा गोसोबादि बासि बायनानै बाहाल ना बेसाखिनि खा बरिया हइसे थर दे दे माने खायफाना मोजां आरो गस्ला लंपेन्ट आरो पुरा नै बाजारा बेयो गस्ला लंपेन्टनि बाजार नै ओरैबो
ओरै एसे गोलावैनो आं एसे गिदिङो दे बिदि आरो गोजानथार हाब फारलें नांगौबा लांफैनाय आमगुरि बाजाराव मेल्ला दं एभेलेबेल माबायदि नांगौ आंनाबो लांनांगौलै फिसालानो मोनसे सौखियालाय मेल्ला दं आंनाव फारलेंआ गंसेल' दङ फिसालानो लांफैनांगौ नै बिराद मोजां मोजां ओइ मालिक कय किमान दाम बेटा सब खिना नाय ओइ जे सासा हे কি দাম फारलें ওই যে এগুলা যেনিবা লয় এইটা শিশুর নাকি হ্যাঁ শিশুর না রে এটা কি দাম যেনিবা ও नै মেল্লা दं दे আমগুৰিয়া কোনিবা যদি লাগে আমগুৰিত আহিব তাৰ পিছত লৈ যাব ওই যে না মেল্লা আছে না মেল্লা আছে ও মানে ভিডিও করে নিল ভিডিও করে নিল মানুগিলা জানিব যে আমগুৰিত ফারলেং বেচায় ও আজিকালি কাজলগাঁও যায় ফারলেং নিবার ভাল ভাল ফারলেং কোন বস্তি ওই যে আমার পূর্বজরা दा बिदि आरो नै मोजां मोजां दखान আছে আমার मबाइल गोदानबो मोनो सेकेन्ड हेन्डबो मोनो पुरा एभेलेबेल मोनो नै बेयावहाय लांफैनो हागोन मेल्ला मबाइल दखान दं आमगुरि बाजारावबो कुनु माबा गैया आरो टेनसन गैया आमगुरि बाजारावबो ओमफ्राय नै बेयावहाय हाथाय बख'नो हायो आरो ने दात थागलाय ना दात गिलाव लागाय नाखि लागाय सब लागाले हब हब सब दुटा हलेव लागाय दा हाथायनि प्रब्लेमफोर दंला नै आमगुरियाव फैनानै पुरा हाथायफोरखौहाय लागायफैनो हागोन आरो बख'जाबाय गोदान होजाबाय सेन्डेल दखान मा दखान नै पुरानो नै नै माथो जों गामिनिसो बिब' बिनानाव आं आरो भिडिअसो लादो ने फैसा मोनजाजेनबाय मानो बिदिखि बायोलायनो बानो नाङाथ' दा बे बाजार आरो सेन्डेलफ्रा माबायदि नाङो नै सेन्डेलफ्रा सेन्डेल दखानफ्रा पुरा नांखायो नुबाय नै मैथा गोरलै ओंखारबाय आरो ना बिराद मोजाङै नाथुर ओंखामजों जानो मैथा गोरलै कति हो यो मुठा एकदम 20 रुपया मुठा भाई अच्छा गोदान मुला लाफा पालं कत गो এটা लाफा কত 15 টাকা মুঠা আচ্ছা ভালো না আর এই দুনিয়া বাটা কত 10 টাকা এটা কিরা হ্যাঁ बुरा हासबेन्ड मा मा बिदै जाखैलाय माथो बिदै इयो आब' ए माने माने खामानियाव सोलियो मा लेबार गेस्ट्रिकनि आच्छा नै लेबार गेस्ट्रिकनि मोजां मोजां मुलि दं नै आमगुरियाव सामफ्रोमबो आमगुरियाव फैब्ला मोनलांगोन आरो नै मोजां मोजां 12 बाजाया मोजांलै नै पुरानो नै बा सब खासा बुस्थु नै गोथां गोजा बरिया सब खासा ना बरिया थर दखानथा এটা কিরা এটা थर बुरि आच्छा दे ओरै नायहरदो दैलाम आरो ओमफ्राय सानजा सिनाब जादों साखोला गलगाल एसे गिदिर बाजारा आमगुरियाबो बिगासे हाब्लाबो लाख लाख थाखानि मैल्य खालामनो हायो आरोना नै बेफोरबायदि दंफांखौ गायोब्ला नै बेफोरो दामि दामि गोजा लाल चन्दन होनो ना मा होनो এটা লাল চন্দন নাকি ओइ खुरा এটা লাল চন্দন ও বাকি মান ডাল এটা 450 ডালত এটা 200 ও 120 दाम दंखायो माथो नै 450 नो फांसेयावनो बिराद मोजां मोजां दङ नै दंफांफ्रा गायफबनांगौलै एफाबाबो बेफोरबायदिखौहाय नै बेखौ फुल गोजा जाहैबाय कटफ्रा मोजां मोजां कत हो कम्पानिटा किमान 100 नुबाय थायोसै इसो नै कटफ्रा मोजां मोजां दङ दे ओमफ्राय नै ओरैनिबा बेसेबां थरफ्रा किमान लंपेन्टটা 200 200 ও এগুলা লংপেন্ট আছে 100 নাই আর 200 কোম্পানি আছে এটু 100 ঠিক আছে বিটু শার্ট আছে 250 আর জ্যাকেট হবে
नै बेयावहाय खोमा वास खालामग्रा फैदोंलाय नै खोमानि मैलाफ्राखौहाय फुरा एरनजोबो आरोना नै ना